लोगोफोर दायो दङ जोंहा फ्लुटआवनो आरोना सिफुङावनो बि ग्रुपनिनो जोंहा बिथांमोनाबो माबायदि प्रेक्टिकेल आयदाफारियाव माबायदि बाहागो लायो बेखौ नायनोसै दायो गिबि गिबियावनो दं जोंहा गिबि गिबियावनो नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो दे हायना बसुमतारी ना दे दायो नोङो गिबि गिबियावनो बै सिफुंनि गिबि रिंसारथि सुलांफारि आरो सुनफारि बेखौ नों सुनानै दायो बे समाव नोङो दा सम आरो देंखो दायो बागुरुम्बा दामनाय दायो मोसाग्लांनाय दाम नोङो सत्रनि दामनाय नों मोनाखै मोनाखैना दावसो थेदां मोनाखै alat bengsu ke dalam दायो नोङो नोंनि गोसो बायदि बड'फकनिनो बेयाव सोलोंनायनि जेरैबायदि सोलोंनो दे दायो नों दामलाय रे मा पा पा सा दा पा मा रें गां sang Reng gang sang दायो ओरैबायदि दाम दंसे सम आरो देंखोखौ दामबाय ना
बारदै सिख्लाखौ सासे सुनाय हायाखैना? बेसेबां गाज्रिसो बारा जों गराय दाब्रायनाय दं। गराय दाब्रायनायखौ सुलायदों। दानिया नोंनि गोसो बायदि जायखिजाया आर'जनियानो जा बेनिफ्राय बैसागुनियानो जा बा बेलेग मेथाइयानो जा बेखौ दामना दिन्थि ससेबाबो जायो ससेबाबो मार्क मोनगोन जायखिया मेथाइ आर'जनिखौ ससे हायोथ' दे नुजाफैगोन ना नों हाया ससेबाला हायोलै हाया जागोन आयु हायमा जिखुनु जाया जेसांखि हायो आरो हामारा बायदि दे नों थांनो हासिगोन दे